Hello guys, good morning. Please dose sम दंब्ला फैदो लोगोफोर. Kherkatari, hello Nodeng, hi Norun, good morning. Opani Nazari, hi, good morning. Opani, मा खबर? Nazari, hi Nodeng, hi, hello. मा जाखो नदोंआव आंना नेटा गिदिंबाय दंमोन आरोना रावबो फैयिखाय आं माबा नायदों ओमफ्राय थांजोब्बाय नामा थाङाखैबा कमेन्ट खालामहरदो थांजोब्बायानो खोमा रावबो गैला रावबो हेलौ हाय हेलौ उपानि सियायलाबायदो प्लिज दसे फैलायदो आंनि लाइफआवबो दसे रायलायलायनोसै आरोना हेलौ प्लिज कमेन्ट खालाम जा अनलाइन दङ अननानै हेलौ उपानि बसुमतारी सरि नार्जारि थांबाय नामा थाङाखैब्ला प्लिज कमेन्ट खालामदो आरो पिएस नार्जारि थांबाय नामा एमएस बड' फरके गुड मर्निं होनदों गुड मर्निं आगै एमएस मा खबर बड' ब्लग गुड मर्निं आब' होनदों गुड मर्निं बड' ब्लग आगै ओंखाम जाबायना जायाखै एमएस बड' मोजां होनदों मा ओंख्रि जाखो एमएस बड' फरके
बड' ब्लग मर्निंनि मा ओंख्रि मोनजाखो आब'? जोंहा आलु एवनायसोमोन आरोना। ओमफ्राय नोंस्रालाय मा ओंख्रि जाखो आगै? गैथारा संलायखौ रावबो फेराखै बेस्थ' गोजा खोमा। फैलाव दैमारि बड'हाय होनहरदों जोंहा फैलाव दैमारिया हाय गुड मर्निं फैलाव दैमारि। गुड मर्निं मा ओंख्रि जाखो फैलाव दैमारि? बड' ब्लग सोरबाफोर फ्रेन्ड जानो गोसो दं जानो हागोन। जोंहा बड' ब्लगआ सोरबाफोर फ्रेन्ड जानो गोसो दंब्ला बड' ब्लगजों जानो हागोन खावलायहरदों। गोदान दङब्ला खालामना होलायदो। सनजय बसुमतारी ब्लग मा खालामदों? औ आं दायो दसे टाइम ओरैनो दं नालाय ओंखाय लाइफआव फैबाय आरोना। ओमफ्राय मा खबर सनजय बसुमतारी गुड मर्निं। फैलाव दैमारि ब्लग आं दाबो सिखाराखै आब' दाबो बिनावनो जायाखै आब'। दाबो सिखाराखै जोंहा फैलाव दैमारियाव मानो ना हराव माबाफोर खामानि दंमोन डिउटिफोर। खैथा जाखो टाइमा 9थायानो जाबाय खोमा ना 9था जासिगोन आरो ना। सनजय बसुमतारी मोजांबो गाज्रिबो गेजेरावनो जोंहा मोजांबो गाज्रिबो गेजेरावनो आरोना। ओमफ्राय मा ओंख्रि जाखो सनजय बसुमतारी? उपानि नार्जारि लाइक दान होनना बुंहरदों जोंहा थेंक इउ स' माच उपानि नार्जारि लाइक होनायनि थाखाय। सनजय बसुमतारी आरसिया फैलाय आफा गोबाव उन्दुयो नामा? अलसिया औ फैलावा औ एफा गोबाव उन्दुयो आरोना। ओरैनोसो उन्दुदोंना हराव माबाफोर खामानि मावदोंमोन मिथिला आरोना। सिखारदो एफा गोबाव जेनेबा 9था जाबाय अलसिया। फैलाव दैमारि सनजय नों कल हरनोबा आं सिरि मोना खैमोन सरि होनहरदों। माने कल खालामदोंमोन आरोना सनजया सिरि मोनाखैमोन ना मा होनखो? सनजय कबि रुनाय फान्थाव भाजा औ जोंहा सनजय लाहा कबि रुनाय आरो फान्थाव भाजा आरोना सनजय आगोला। सिखारद' फैलाव एफा गोबाव उन्दुयो नोङो। सिख्लाफोरदो बासिजागोन एफा गोबाव अलसिया उन्दु। सनजय बसुमतारी मैया नों कल खालामदोंमोन ना फैलाव? जोंहा सनजय बसुमतारी सोंहरदों फैलावखौहाय मैया कल खालामदोंमोन नामा होननानै। सनजय बसुमतारी आं सिख्लाजोंसो बिजि दंमोन ओमफ्राय हरफिननो मोनाखैमां।
औ जोंहा सनजय बसुमतारी सिख्लाजोंसो बिजि दंमोननो आरोना ओंखाय हरफिननो मोनाखैमोननो गावसो गार्लफ्रेन्डजों दंमोन जानांगौ। जिके बड' ब्लग हेल' आब' सना लाइक सेयार होनना बुंहरबाय थेंक इउ स' माच आगै जिके बड'। मा खबर जिके बड' ब्लग ओंखाम जाबायना जायाखै? नेटानो आंना थांना होदोंना सनजय बसुमतारी बारा फैलाव आगैमोननि गामि सासे मानसि फन हरदोंमोन ना ओमफ्राय आंसो रायजाबाय थायोलै फैलाव होनदों नै जोंहा सनजयासो रायजाबाय थायोनो सोरबा फैलाव आगैमोननि गामिनि सासे फन हरदोंमोननो ओमफ्राय गावहासो रायजाबायनो। मा जाथावना बिदिब्ला सनजय बसुमतारी मा जाबाय दं दे दासान्दि रायजानायल' जाबाय दं आंहा गाज्रि खाफालानो ना मानो रायजाबाय दं बेसेरा मानो रायहोबाय दं फैलाव दैमारि आंनासो नेट नाङाखैना आंनानो नेट गैया आरोना आगै आंनानो नेटआ गिदिंबाय दङ नेटआनो थांलाय फैलाय थांजोबलाय लांबायसो रावबो गैला। नेटआनो थाया आंना दसेनो थाङो फैयो। फैलाव दैमारि जों गामिनि नङा बे सिख्लायानो जोंनि गामिनि नङानो फैलावमोननि गामिनि नङानो सिख्लाया मा मुं सिख्लानि मुङा मोनथिगोन अब्ला? फैलाव बसुमतारी फैलाव फैमारगोन ना फैमारा? सनजय बसुमतारिया फैलावखौ फैमारगोन ना फैमारा सोंहरदों। फैलाव जों गामियाव अर्थ गिदिर गिदिर सिख्ला गैया गिदिर गिदिर सिख्ला गैयानो अबा सिख्ला गैया आरोना गोरलैसो दा कल खालामनायाबा सोर जागोन बेबा अबेनि हरदों। फैलाव दैमारि जों गामियानो फिसाथारबा गामियानो फिसानो जोंना फैलाव दैमारि मोनना जोंहा फैलाव आगैया अबे जायगानि मोनलायो गामि फिसा अबेनिमोन अननानै खोन्थाहरफिनदो आं सोंहरदों बावगारोना दसेनो। फैलाव दैमारि थांगोन दे वाननि हराव दसे सानसेनि हराव नामा? आं मोखां सुनियौ जोंहा फैलावआ दासो उथिदों मोखां सुनोनो सुहैथां मोखां थाब थाबनो फ्रेस जादो। आं गसाइगावनिसो जोंहा सनजया गसाइगावनि सरि फैलाव आगैया गसाइगावनिसो आरोना सनजय बसुमतारी दा कल खालामगोन दे आं फैलाव होनहरदों जोंहा दा कल खालामगोननो सनजय बसुमतारिया फैलाव आगैखौ। फैलाव दैमारि 5 एप्रिलनि हराव थांगोन जोंहा 5 एप्रिलनि हराव थांगोननो फैलाव दैमारिया बड' ब्लग फैलाव आंजों फ्रेन्ड जानो हागोन नामा होनना सोंहरदों जोंहा बड' ब्लगआ फैलाव आगैखौहाय फ्रेन्ड जानो नामा सोंहरदों। बिट्टु ब्रह्म गुड मर्निं आब' होनदों गुड मर्निं आगै बिट्टु थेंक इउ स' माच आंनि लाइभ स्ट्रिमाव फैनायनि थाखाय। मा ओंख्रि जाखो? फैलाव दैमारि गसाइगाव टु मुंख्लं सेलेक्ट तांजेउ ना तांजेउ दे होनना बुंहरदों मुंख्लं सेलेक्ट। फैलाव बसुमतारी 2 तारिखआव सहैगोन अब जोंहा फैलाव बसुमतारिया अबेयाव दङ दायो न'आव दङ ना बाहेरायाव दङ? सनजय बसुमतारी आब' आं फैलावखौ जोंनि गामियाव लिंहरदों जोंहा सनजय बसुमतारिया
फैलावखौहाय लिंहरदों आरो ना। ओमफ्राय सनजय बसुमतारिया अबे जायगायाव अननानै खोन्थाहरदो ना गामिया बेलेग जायगाया गसाइगावनो एखे अननानै खोन्थाहरदो आरो ना। सोमखोर एन्टारटेनमेन्ट हेल' आब' आंखौबो बुंना होदो ना होनना बुंहरदों जोंहा सोमखोर एन्टारटेनमेन्टआ। जोंहा सोमखोर एन्टारटेनमेन्टखौबो जा सापर्ट गैया अननानै सापर्ट खालामना होदो। जोंहा रिकुवेस्ट खालामहरदों जोंहा सोमखोर एन्टारटेनमेन्टजों जा सापर्ट गैया सापर्ट जानो हागोन। सोरमोन बड' ब्लगा गैया थांबाय नामा? थाङाखैब्ला नै सोमखोर एन्टारटेनमेन्टजों लोगो जादो। बिटु ब्रह्म ब्लग लोगो खालाम दे आंखौ होनना बुंहरदों जोंहा नै बिटु ब्रह्मआबो लोगो खालामनो थाखाय खावलायहरदों लोगो जालायदो। बड' ब्लग मोनहरदों जोंहा बड' ब्लगआ। फैलाव दैमारि ब्लग मोसाहारियाबो सिमेन्ट सापरिनिखा। औ जोंहा फैलाव दैमारिया एन मोसाहारिखौ सिमेन्ट सापरिनिखा होनना बुंहरदों आरो ना। ओमफ्राय सिमेन्ट सापरियाथ' गसाइगावथिंथ' नङा दां माथो। गसाइगावआ क'क्राझार बारनासो ना। ओमफ्राय सिमेन्ट सापरियाथ' बैथिंसो सानजाथिंसो। ए फेमिलि मर्निं आब' होनना गुड मर्निं ए फेमिलि आगै। ओमफ्राय मा ओंख्रि जाखो फुंनि? फैलाव दैमारि ब्लग जायफोर धेमाजि डिस्ट्रिक्टनि लोगो मोनगोन होनना आं आसा खालामबाय। औ जोंहा फैलाव दैमारिया जायफोर धेमाजि डिस्ट्रिक्टनि लोगो मोनगोन होनना आसा खालामबाय। होमबा आगैयालाय गसाइगावआलाय धेमाजि डिस्ट्रिक्टआव बोरै थाखो? गसाइगावनिसोबा गसाइगावआथ' इथिंसो मिथिला आरो माथिं मा। सनजय बसुमतारी सिमेन्ट सापरिनि आं फैलाव ना गसाइगावनि? सनजय बसुमतारिया सिमेन्ट सापरिनि आं फैलाव ना गसाइगावनि होनना सोंदों। गसाइगाव होननाया ओमफ्राय सिमेन्ट सापरिया बोरै फैखो? सिमेन्ट सापरियाथ' बिथिंसो गसाइगावआथ' बिथिंसो। बिट्टु ब्रह्म आं गसाइगाव टिक्कानिनि आब'। औ जोंहा बिट्टु ब्रह्मआसो नै गसाइगाव टिपकाइनि आरो ना आगैया गसाइगाव टिपकाइनि। अब्ला फैलावआ गसाइगावनिबा लोगो मोनगोन। सोमखोर एन्टारटेनमेन्ट आं लखिमपुरनिनो। जोंहा नै सोमखोर एन्टारटेनमेन्टआसो लखिमपुरनि। अब्ला बेसो धेमाजि डिस्ट्रिक्ट गोलैयो जानांगौ ना। फैलाव दैमारि गसाइगावआ जोबथा सानजाहा सिमेन्ट सापरिया जोबथा। औ जोंहा गसाइगावआ सोनाबथिंजाय जोबथा ना। ओमफ्राय सानजाथिंजाय सिमेन्ट सापरिया जोबथा नामा? ए फेमिलि एम कुमब्रासो। औ जा ए फेमिलि लाहा कुमब्रा आरो ना। फैलाव दैमारि आं ट्रेन जोबथासिम थांगोन। औ माने जोंहा फैलाव दैमारिया सिमेन्ट सापरिसिम थांगोन आरो। सिमेन्ट सापरि बारनानै दंबावोथ'। धेमाजि डिस्ट्रिक्टआ सिमेन्ट सापरि मिथिला आरो आं मोजां मिथिया। खेबसेल' थांनो मोनदो सिमेन्ट सापरियाव। सोमखोर इयो लखिमपुरआनो आब'। जोंहा सोमखोर एन्टारटेनमेन्टनिया लखिमपुर डिस्ट्रिक्टआनो आरो ना। होमबा इसोरनिया बारलांबावनांगो। सनजय बसुमतारी आंना सिमेन्ट सापरि। औ जोंना सनजय बसुमतारिनियासो सिमेन्ट सापरि। अब्ला माने इथिं खना नोंसोर सानैजों लोगो जालायनो हासिगोन आरो ना। बेबो बिथिं फाराव बेबो बिथिं फाराव। अब्लाथ' गेजेराव लोगो हमफैनांगोन नोंसोर सानैया बेसेबा गोजान फाराग नालाय। बेबो ससे फैदो बेबो ससे फैदो ओमफ्राय गेजेराव जइन जाफैदो। अबेखिनियाव जागोन गेजेरा? रोनियायाव जइन जाफैदो रोनियायाव। फैलाव दैमारि ब्लग आं गसाइगावआवनो दं। आं थांगोन धेमाजि डिस्ट्रिक्ट हम टाउन सिमेन्ट सापरि। औ जोंहा फैलाव दैमारिया गसाइगावआवनो दङ आरो सिमेन्ट सापरियाव थांगोन माने सनजय बसुमतारिखौ लोगो हमनो थांगोन। बुजिबाय ना जादोंना? बिट्टु ब्रह्मआ डिलिट खालामफिनबायना आंनाव नुजाफैयाखै मेसेजआ। नुजाफैयाखै आरो ना रिट्रेक्टेड जाफैदों आंनाव। सनजय बसुमतारी फैलावना मेन जायगा गसाइगाव। औ आं बुजिबाय फैलावआ गसाइगावनि। फैलाव दैमारि सिमेन्ट सापरि ब्रह्म मुंख्लं सेलेक्ट होनना बुंहरदों। बिट्टु ब्रह्म क'क्राझार गसाइगावसो जोंना आब'।
जोंहा बिट्टु ब्रह्मआ क'क्राझार गसाइगावनि आरोना सोमखोर एन्टारटेनमेन्ट मिस्टार एलन बर'खौ सापर्ट खालामहैदो लोगोफोर। जोंहा सोमखोर एन्टारटेनमेन्टआ मिस्टार एलन बर'खौहाय सापर्ट खालामनो थाखाय खावलायहरदों। मिस्टार एलन बर'आथ' फैयाखै सं ना सोमखोर एन्टारटेनमेन्टनियानो मिस्टार एलन बर'आ बेनिनो जानांगौ। खोन्थाहरसिगोन आरोना बावखुंग्रियाव थांनो देग्लाय थेवबो थैयाब्ला फैगोन बोसोरफोराव नाजाथारसिगोन आं थांनो लुगैदोंमोन दायोलाय जानाय नंला आरो। बिट्टु ब्रह्म काउसिलाजोंदो लाइक आरो कमेन्ट साबस्क्राइब अननानै 30 बानाय आं चेनेलखौ आब' एसे बुंना हो। जोंहा रावबानो गैला सं थांजोब्बाय आरोना आंना नेटानो प्रब्लेम जाना होदोंमोन नालाय ओमफ्राय सोरबाफोर अनलाइन दंबा अननानै नै बिट्टु ब्रह्म ब्लग जोंहाय सापर्ट जादो अननानै सापर्ट खालामना होदो। जा सापर्ट गैया फेमिलि बा फैलाव दैमारि एबा सोमखोर अननानै बिट्टु ब्रह्म ब्लगखौहाय सापर्ट खालामना होदो। ओमफ्राय बिट्टु ब्रह्मनिफ्रायबो सापर्ट नांगौब्ला बेक मोनगोन। फेमिलि आब' आं थांनोसै गारि सालायनांगौ। दे जेबो नङा आगै थेंकिउ स' माच आरोना दसे सम हेफाजाब होफैबाय। फेमिलि थेंक इउ। सोमखोर एन्टारटेनमेन्ट आब' नेट प्रब्लेम जादोंमोन नामा? नेटानो थांलाय फैलाय आरोना आंना नेटानो थाया दसेनो गोमाबाय थायो आरो मबाइलाबो एसे प्रब्लेम होयो आंना मबाइलाबो गाज्रि जायो नालाय हें जायो आरोना दसेनो मबाइला बारा माबानो हाला दिसप्लेयाबो थाहां जाबाय दं। सनजय बसुमतारी आंना नेट नाङालै नंदों नेटआ आंनानो नाङाखै। सनजय बसुमतारी बिट्टु आंखौ सापर्ट हो होनना बुंहरदों। जोंहा सनजय बसुमतारीया बिट्टुखौहाय सापर्ट खालामनो थाखाय खावलायहरदों। सापर्ट खालामना होदो। सोमखोर एन्टारटेनमेन्ट मिस्टार एलन बर'नाव मोनसे कमेडि होदों लोगोफोर नायहैदो। जोंहा सोमखोर एन्टारटेनमेन्टआ मिस्टार एलन बर' चेनेलावहाय मोनसे कमेडि भिडिअ होदों आरोना ओमफ्राय हायोब्ला आगै सोमखोरा मिस्टार एलन चेनेलजोंहाय कमेन्ट मोनसे हर बेयावहाय अब्लानो बांसिन साबसिन जागोन आरोना शेयार खालामनो। सनजय बसुमतारी आंनाथ' नेटनियानो फन दाबासो फुल नाङो आंना नेटआ। जोंहा सनजय बसुमतारी फुल आरोना नेटआ नांनांगौ आंनासो नाङा। फैलाव दैमारि दासो आं मोखां सुखांदों। जोंहा फैलाव दैमारिया मोखां सुखांबायनो ओमफ्राय साथा लोंदो फ्रेस जादो। बिट्टु ब्रह्म सनजय दंखायो नों होनना बुंदों। जोंहा बिट्टु ब्रह्मआ सनजयखौहाय दंखायो होनना बुंहरदों आरोना ओमफ्राय जा गैया अननानै सापर्ट खालामलायदो नोंसोरो। सनजय बसुमतारी रावबो फन हरलाना बेनिखायनो आंना नेट नांला। जोंहा सनजय बसुमतारीखौ रावबो फन खालामथारलानो अननानै फन खालामदो जा नाम्बार दङ। गुलु ब्लग बयस होनहरदों हाय आगै गुलु ब्लग बयस गुड मर्निं। फैलाव दैमारि ब्लग सनजय बसुमतारी ब्लगजों क'क्राझाराव फार्स्ट टाइम फैगोन बावखुंग्रियाव हाजो गाखोगोन फार्स्ट टाइम। दे गाखोनांगौ आंबो लुगैदोंमोन नाथाय थांनो मोननाय नंला। नोंसोरनो गाखोग्रोदो ओमफ्राय भिडिअ बानायदो होदो भिडिअ आपल'ड खालामनानै। हायना बड' ब्लग हाय आब' होनहरदों हाय आगै हायना थेंकिउ स' माच आं लाइभ स्ट्रिमाव फैनायनि थाखाय एन्ड गुड मर्निं। अनामिकास ब्लग हेल' होनहरदों हाय अनामिकास ब्लग हेल' गुड मर्निं। हाय फ्रेन्ड्स होनहरदों जोंहा हायना बड' ब्लगआ गासैखौबो हाय होनहरदों।
सनजय बसुमतारी जायो फैलाव होनहरदों जोंहा सनजय बसुमतारी जायो होनना बुंहरदों आरोना ओमफ्राय सोर सोर बावखुंग्रियाव थांगोन अननानै खोन्थाहरदो बावखुंग्रियाव सोर सोर थांगोन मनिका बर' गुड मर्निं आब' होनदों गुड मर्निं आगै मनिका मा खबर ओंखाम जाबायना जायाखै सनजय बसुमतारी सिन्था खालामनाङा थांगोन दे होनहरदों जोंहा सनजय बसुमतारी रेडिखा आरोना सिन्था खालामनाङा होनहरदों फैब्लानो जाबाय बावखुंग्रिखौ नायफैदो मनिका बर' लाइक दान होबाय थेंक इउ स माच आरोना मनिका आगै लाइक होनायनि थाखाय हायना बड' ब्लग मर्निं आब' मा ओंख्रि संखो जोंहा एख' गैया आलु एवनायसोमोन आरोना आगै ओमफ्राय नोंस्रालाय मा ओंख्रि जाखो मनिका बर' मोजां आब' होनहरदों औ बिट्टु ब्रह्म दे साबस्क्राइब खालाम आं खालाम आरो कमेन्ट हर जोंहा बिट्टु ब्रह्मआ साबस्क्राइब खालामनो थाखाय खावलायहरदों जा साबस्क्राइब गैया खालामलायना होदो हायना बड' ब्लग हाय मनिका लोगो खालामदो आंजों बेक खालामफिनगोन आंबो होनहरदों जोंहा हायना गैया मनिका आगैखौहाय लोगो जानो खावलायहरदों बेक खालामफिनगोन होनना बुंहरदों फैलाव दैमारि ब्लग एप्रिलनि 5आवनो ट्रेन गाखोनांगोन जोंहा फैलाव दैमारिया एप्रिलनि 5आवनो ट्रेन गाखोनांगोन होनना बुंहरदों आरोना मनिका बर' जायाखै आं बाजावसो थांनो नागिरदों बाजारावसो नामा आब' आं औ जोंहा आगै मनिकाया बाजारावसो थांनो नागिरदों खोमा आरोना जायाखैनो मनिका बर' अके हायना होनना बुंहरदों फैलाव दैमारि एप्रिलनि 6 तारिखनि हराव सयनाय खालामथारनांगौ जोंहा फैलाव दैमारिया एप्रिलनि 6 तारिखनि हराव सफैनाय खालामथारनांगौ होनना बुंहरदों आरोना सानसे लाखायो खोमा ना सानसे ना बारासो लायो खोमा 24 घन्टा बेसे गोबाव लागोनबा इनिफ्राय गसाइगावनिफ्राय सिमेन्ट सापरियालागै हराव गाखोबा फुङाव मोनहैगोन फुङाव गाखोबा हराव मोनफैगोन ओमफ्राय इथिं ससे थांबा सानना ला 24 घन्टा गोजान लामाया बहुत गोबाव लागोन हायना बड' ब्लग आं सापर्ट खालामना कमेन्ट खालामना दोनहर दे मनिका भिडिअ नायना होनना बुंहरदों जोंहा हायना बड'आ मनिका आगैखौहाय बिट्टु ब्रह्म ब्लग आंबो बावखुंग्रि थांनाय जाबा थांगोन नों फै एसे गोजान जायो औ जोंहा बिट्टु ब्रह्मआबो बावखुंग्रियाव थांनाय जाबा थांगोन होनना बुंदों आरोना एसे गोजान जायो होनना बुंहरदों क'क्राझारनि क'क्राझारनिफ्राय एसे गोजान जायो आरोना बङाइगाव खाथि जायो आरोना बावखुंग्रिया बङाइगावआवनो जायो नालाय सनजय बसुमतारी ब्लग अलरेडि सापर्ट दंखायो दे गाज्रि मोननाङा आं नोंखौ खुलुमना बुंहरदों दे होनहरदों जोंहा सनजय बसुमतारिया अलरेडि सापर्ट दंखायोनो आरोना खुलुमना बुंहरलायबाय जोंहा गाज्रि मोननाङा होननानै जेबो नङा सापर्ट दंखायोबा फैलाव दैमारि ब्लग एप्रिलनि 8 तारिखआव बग्रिबारि थांनो सानदों साइकेलजों थांगोन जोंहा फैलाव दैमारिया एप्रिलनि 8 तारिखआवहाय बग्रिबारि थांगोननो आरो साइकेलजों फोरमायहरदों हायना बड' ब्लग फैलाव लोगो खालामदो आंजों बेक खालामफिनगोन जोंहा आगैया फैलाव दैमारिखौहाय लोगो जानो थाखाय खावलायहरदों आरोना सनजय बसुमतारी बिट्टु होनना बुंहरदों मनिका बर' हायना फेन दंखायो नों गैया आंखौ फेन खालामदो जोंहा मनिका बर'आ हायना आगैखौ फेन दंखायोनो आरोना ओमफ्राय हायना आगैया गैयाब्ला बेक खालामनो थाखाय खावलायहरदों आइ लाभ बर' फैबाय जोंहा नै आब' नोंना वाट्स टाइमा बेसे जाखो आंना वाट्स टाइमानो जायाखै आगै आंखौ बयबो टाइमखौनो सोंहरबाय थायो आरोना वाट्स टाइम जायाखै आगै आंना जेबो जाथ'वाखै भिउसानो फैथारलाना आंना भिडिअआनो ओंखायनो वाट्स टाइमानो जायाखै हायना बड' ब्लग अके मनिका होनना बुंहरदों फैलाव दैमारि हायना अलरेडि आं सापर्ट दंथ' होनना बुंहरदों जोंहा फैलाव दैमारिया हायनाजों सापर्ट दंखायोनो आरो सनजय बसुमतारी सानसे हरसे लायो औ जोंहा सानसे आरो हरसे लागोन आरोना होमबाथ' मथा मथि 24 घन्टा बारासो लागोन खोमा
आयना बड' ब्लग निउ फ्रेन्ड्स काम गाइस होनना बुंहरदों जोंहा सोर सोरखो गोदान दङ होननानै सापर्ट खालामदो। हायना बड' अके फैलाव होनहरदों बिट्टु ब्रह्म हायना ब्लग खालामबाय जोंहा बिट्टु ब्रह्मआ हायना ब्लग खालामबाय होनना बुंहरदों। हायना बड' ब्लग टेक्स बिट्टु बिके बेग होफिनगासिनो होनना बुङो थेंक्स होनहरदों आरो ना हायना गैया बेग होफिनगासिनो होनना बुंहरदों। सनजय बसुमतारी आंखौ सोर सोर सापर्ट होआखै आंखौबो सापर्ट होदो। जोंहा सनजय बसुमतारी मोजां सापर्ट गैया सापर्ट खालामदो। बिट्टु ब्रह्म हायना बेग खालामबाय होनना बुंहरदों जोंहा बिट्टु ब्रह्म हायनाखौ बेग खालामबायनो आरो हायना ब्लग सापर्ट खालामबाय दे बिट्टु होनहरदों जोंहा हायना आगैयाबो बिट्टुखौ सापर्ट खालामबायनो। सनजय बसुमतारी लाइक दान होबाय दे फैनायनिफ्राय नाय आं थेंक इउ सनजय बसुमतारी लाइक होनायनि थाखाय ओमफ्राय सोरबाफोर लाइक होआखैब्ला अननानै लाइक होना होदो। हायना बड' ब्लग ब्लुबो खारदो आब' औ दे। थांजोब्बाय नामा सोर सोर थाङाखै प्लिज कमेन्ट खालामहरदो ओमफ्राय सोरबाफोर लाइक होयै दंब्ला अननानै लाइक होना होदो आरो ना। क्रिसेव फैबाय जोंहा तुम कैसे है और तुम्हारा बा कैसे है फिलहाल अच्छा है बाल भी अच्छे है ठीक ठाक हो और आप कैसे हो। सनजय बसुमतारी ब्लग आं थांनोसै दे होनना बुंदों जोंहा सनजय बसुमतारी थांसैनो आरो ना गाज्रि मोननाङा होनदों जेबो नङा सनजय बसुमतारी थेंक इउ स' माच। दसे समब्लाबो आंजों हेफाजाब होफैबाय आरो मामोन लायो मा नाममोन फैलाव जोंहा फैलाव आगैजों लोगो हमलायबानो जाबाय बावखुंग्रियाव थांदो एन्जय खालामदो अब्ला बाय सनजय बसुमतारी आगैनिसिम थेंक इउ। जाखो 9:15 चार्जआनो गैला आंनो चार्जखौनो होनो मोनाखै। कारेन्ट दङ दे चार्जआबो थाला थाब थाबनो थाङो आंना चार्जआनो जोरला दसेनो थाङो। हेलौ थांजोब्बाय नामा आगैमोना फैलावखौ आं जायो बैनायसो जालायबायनो माबोरै बैनाय जायोबा। सनजय बसुमतारी आंनि आगैखौ मोजां मोनो फैलावा औ नंगौ नामा दासो मोनथिबाय आं होमबाथ' मोजाङानो हाबायाव लिंहरबानो जाबाय आंखौबो आंबो थांगोन हाबायाव सिमेन्ट सापरिखौबो नायहैगोन ओमफ्राय गसाइगावखौबो नायहैगोन आं गसाइगावखौबो नुफेराखै सिमेन्ट सापरियाव थांदोंबाबो गिदिंनो मोनाखै खेबसे थांदो। लक्ष्मि दैमारि हेल' सिस होनहरदों हाय लक्ष्मि दैमारि मा खबर थेंक इउ स' माच आंनि लाइफ स्ट्रिमाव फैनायनि थाखाय। ओमफ्राय मा ओंख्रि जाखो फुङाव सनजय बसुमतारी दे होमबा बाय दङ दे बाय बाय।
गोलैगोन थांबाय माइलाय मानो थांनांदो मा खामानि खिथालायनो हायो मा खामानि ओइ Hey. Oke. Mana? Kamani kita sampai makan mani? Uma, cek dulu sih nggak ada bola. Uma. Neng dia di sok kamani ya salah. Kamani nang mau apa? Ini kayak apa tuh jalan jawab bicara dia na? Babu abang mau bola. Babu, ini bola lah bang. Tangpa baba deh. Tangpa. Baba deh tangpa. Baba deh tangpa. Jiraw kisi ya. आं फैफिनबाय आब' होनदों थेंक इउ आगै फैफिननायनि थाखाय खिन्थु रावबो गैला थांजोब्बाय आंनाबो नेटआ थांना होदोंमोन आरोना नेट थांनायखायनो गैला थांजोब्बाय थाङा नों दुब्लादो गेलेदो थां बाबाया बेलेगावसो थांदो रावबो गैला रावबो फैलासं रावबो गैला थांजोब्बाय 9:38 जाबाय बर' ब्लग हाय होनहरदों हाय बर' ब्लग थेंक इउ सो माच लाइभ स्ट्रिमाव फैनायनि थाखाय एन्ड मा खबर मोजां होनहरदों जोंहा बर' ब्लगा ओमफ्राय ओंखाम जाबाय नामा फुंनि ना जायाखै जाबाय होनहरदों जोंहा
नोंहालाय जोंहाबो जाखांबाय आरोना आलु एवनायमोन जेबो गैया ओमफ्राय नोंस्रालाय मा ओंख्रि जाखो? बड' ब्लग बिट्टुआ आं नोंनिखौ सापर्ट खालामबाय बेक खालामफिनदो होनना बुंदों। जोंहा बिट्टुआ थांबाय खोमा दै दहायनो ओमफ्राय कमेन्ट हरना दोनोब्लानो जाबाय आरोना आगै बड' ब्लग होमबानिया बेक खालामहरफिननो हागोन। गैला रावबो थांजोब्बाय।
Hello. बर' ब्लग आंनि चेनेलखौ सापर्ट खालाम जाय बानायाखै। जोंहा दंना गैयाथाय सोरबाफोर अनलाइन दंबा अननानै बर' ब्लगजों रावबो सापर्ट गैयाबा सापर्ट खालामनानै होदो। जा सापर्ट गैया। प्रमद नार्जारि बाजै दान हरदों। थेंक इउ स' माच लाइक होनायनि थाखाय। एमआरएस क्रिएटर आंखौबो खालाम होनहरदों। जोंहा अननानै एमएसआर क्रिएटर चेनेलखौबो सापर्ट खालामनानै कमेन्ट हरना दोनहर। बेक खालामहरगोन दायो। बड' ब्लग एमआरएस क्रिएटर काम होनहरदों जोंहा। बड' ब्लग आगै थांनानै एमआरएसखौ खालामग्रो अननानै। ओमफ्राय माने आंनिनो आरोना एमआरएसआ। ओमफ्राय कमेन्ट हरना दोनहर आं दायोहाय नायनानै बेक खालामगोन। एसके बड' ब्लग हेल' फ्रेन्ड्स होनदों। हाय एसके बड' ब्लग वेलकाम एन्ड गुड मर्निं। हेलौ थांजोब्बाय नामा आगै?
हायना बर' ओंखाम जाबाय नामा आब' होनदों औ जोंहा फुंनि जाखांबाय आरो ना आगै ओमफ्राय नोंसालाय जाबायना जायाखै? हेलौ थांबाय नामा हायना आगै जोहाबो दासो जाबाय आब' नाव जोंहा मा ओंख्रि जाखो आगै हायना? बड' ब्लग एमारेस क्रियेटर आं नोंनिखौ सापर्ट खालामबाय आंनिखौबो भिडिअ नायना सापर्ट खालाम औ दे आगै दायोहाय नायनानै खालामगोन आरोना खालामगासिनो हायना फ्रेन्ड जादों होनहरदों जोंहा बड' ब्लग आगैया हायना बर' फान्थावजों भिन्दि एवना जादों आब' औ जोंहा फान्थाव भेन्दि एवना जादों आरो ना आगैलाहा बे सानजौफुंनि संथ'वाखै नामा जोंहाबो संथ'वाखै आंना चार्जबो गैला दसे थाबावनोसै दसथासिम थानोसै आंना दसथाया लासै चार्जबो गैला आइना ओहो संथ'वाखै औ जोंहाबो संथ'वाखैनो आरोना फैदोंमोन जोंहा मेडिसिनबो फैदों कमला थांबाय खोमा जारलासो आंना नेटानो जाथारला नै थांनोसैसो आंबो दोननोसैसो दसथा जायांसै हेलौ होनहरदों हेलौ थांजोब्बाय रावबो गैला हेलौ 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 लाइभ एन्ड खालामसै आङो रावबो मानसिबो गैला आरो दसथाबो जाबाय नेटबो गैखाया थाबखाला